खुलुमबाय स्टुडियोआव दं आं ब्रह्म बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट लानानै फैदों नब कुमार देखाखौ बीपीएफनि सोद्रोमाफ्रा अदालगुरि टाउनाव बुनायनि अजद एमसीएलए सन्जय सरगियारि बिथाङा गावनि ससियेल मिडिया साइटआव रोखा फोरमायो एमसीएलए सन्जय बिथाङा मख'बावोदि थांनाय लोकसभा बिसायख'थियाव बीपीएफ दोलोआ गाज्रि जेननायनि जाउनाव बे थासारिखौ लामारदों लोगोसे जाय बीपीएफनि सोद्रोमाफ्रा नब कुमार देखाखौ गाग्लोबग्रा दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रों राहा लागोनखौ फोरमायो थारैनो सन्जय सरगियारि बिथाङा फोरमायनाय बादिनो बीपीएफ दोलोआ जेननायखौ सहायनो हायाखै नामा लोकसभा बिसायख'थिनि जेननायनि उनाव माखासे बीपीएफनि सोद्रोमाफ्रा मा जामारदों नंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि नब कुमार देखाखौ थारैनो बीपीएफ राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफ्रा बुमारदों नामा बे बाथ्रानि फिननायखौ नोंथांमोना एमसीएलए सन्जय सरगियारि बिथांनि ससियेल मिडिया साइटआव रोखा नुनो मोनगोन थारैनो मा जामारदों राजखान्थि हान्जानि गेजेराव नब कुमार देखाखौ बीपीएफनि सोद्रोमाफ्रा अदालगुरि टाउनाव बुनायनि अजद लोगोसे जाय बीपीएफनि सोद्रोमाफ्रा नब कुमार देखाखौ गाग्लोबग्रा दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रों राहा लागोनखौ फोरमायो गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अर्डाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथांमोना बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव साहा कफि आइसक्रिम फास्ट फुड आखाइजों बानायनाय ग्रीन टी न'आव बानायनाय आसार गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा दाउ बोरमा साम' खुसिया अमा गोरान नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन अर्डाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय सोरबाफोर अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन गोजोनथाव खौरां अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन